Hey guys, welcome back to my channel. Boro mati bungule. Boro mati. Hello, खुलुमबाय boy. निसिमबो आंनि गोदान भिडिअ boy. खौबो बरायनाय बावहरनाय थाबाय. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड ब्ला नायलांबाय थादो. ना मा होनो? थ' भिडिअखौ start खालामनोसै. So guys, दिनै एसेबां मोजां कन्टेन्ट गैया. एसेबां मोजां कन्टेन्ट हिसाबै भिडिअखौ खालामनाय जायाखै. So दिनै आं एजे सासे खेथियक हिसाबै फिसा सासे खेथियक हिसाबै माने जोङो जोंहा दिनै साप्लाय खादों साहा बिलाइ. दा साहा बिलाइखौहाय बागाननिफ्राय लायनानै सुनानै गारियाव थिखांना हरनांगौ. गारियाव थिखांना हरनानै फेक्टरियाव लांनांगौ. जोङो साप्लाय खेथि मावग्राफोरा माबायदि फैसा मोनो एक्चुअली बेखौ नोंथांमोननो आङो खोन्थानो बा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनै बे भिडिअखौ खालामबाय. एक्चुअली बहुत खस्थ'जोंसो जोङो थाइसे थाइनै फैसा मोनो. जिहेतु एसे एनै साप्लाय गायना लाबाय. बे साप्लायनि फैसाखौ जोङो हरनाय लोगो लोगोनो फैसाखौ मोना खिन्थु खानानै गारियाव थिखांनानै फेक्टरियाव लांदो फेक्टरियाव हैनानै लोगो लोगो फैसाखौ मोनबा खिन्थु हप्तासे बा हप्तानि उनावसो जोङो फैसाखौ मोनो. मोनाहाय जोङो दायो गारियाव थिखांनानै जोङो माबायाव फेक्टरिसिम जोङो लांसिगोन. फेक्टरिया बारा गोजान नङा बेनिफ्राय 15 किल'मिटार जायो. थांलाय फैलाय 30 किल'मिटार जायो. दा मोनागोन. दा बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो. आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला बायदाव पाट कट আছে ढेर হইছে না পাট So guys, sahabat ni गेजेराव वर्ल्डआवनो इंडिया नम्बर 1 आरो इंडियानि गेजेराव आसामा नम्बर 1 आरो आसामनि गेजेराव जोंनि सनितपुरानो नम्बर 1 सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो गोबां साहा आबाद दोङो. स' जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां साहा आबादफोरखौ खालामना दायो प्राइभेटलिहै गोबां गिदिर गिदिर बागान खालामबाय. सोरबा 100 बिगा सोरबा 50 बिगा सोरबा 20 बिगा सोरबा 10 बिगा बिदिनो गोबां माने जोंनि बर'फोराबो साहा आबाद मावबाय आरो दा जोंनि जायगायावबो गोबां जोंनि बर' फिसाफोरा माने साहा आबाद मावनानै न'खर खुंगासिनो. आंहाबो फिसा मोनसे बागान दोङो. स' साहा आबादजों जोङो माबायदि खस्थ' खालामनानै जोङो न'खर खुंनो गोनां जायो जों माबायदि फैसा मोनो दा बेखौ लानानै आङो फिसा मोनसे आंनि भिडिअखौ खालामबाय. स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो. स' गाइस नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला जुलि साबस्क्राइब खालामना होदो. हा मा होननाय साबस्क्राइब आब'खाथं ओइ सा आयंला नै बोराय बुरि खादों नै बिथाङा माबा दे जुलि खा टाइम गैला मानैसो आराम नोंसोरलाय आय' मा जानांगौलाय र' से जुलि खा सोरखौ बुंदों बिसोरलाय बिसोरखौ बुंदों दे खुस्ला how do you do अमा गन्थंख्रि नुदों ओरैबायदि लिजि साला थाब खाबानो जायो. माने जि लिजि नोंसोरलाय जुलि खानो टाइम जालाय लांबाय. जागोन नोंसोर दा मानसिफोर दं खुस्ला जाथारा नै बिराद लिजि मानसिफोरा. आब'खौथ' आं थांसै दा बाय माथो बिलाइ दोंसै बिदिनो फाले पादासै बहुत दिनैबो जोबला माथो ना. स' गाइस इउटुबारफोरा ना जेब्ला साबस्क्राइबारफोरा बारायबाय थायो जेब्ला मानसिफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामो गोसोआव बिराद इन्टारेस्ट जायो आरो भिडिअ खालामबाय थानो बिराद माने मटिभेसन मोनो आरो इन्टारेस्टेड जायो आरो दा आंनिखौबो खालामाखै नङा खालामबाय थादों. साबस्क्राइबारहाबो बारायलांगासिनो दङ. आसा खालामो नोंथांमोननि सापर्टजों आंनि चेनेलाबो ग्र' जालांगोन. नोंथांमोननि सापर्टजों आंबो माने गोजौआव थांनो हागोन. आंबो भिडिअ खालामबाय थानो थाखाय नोंथांमोननिफ्राय आङो मटिभेसन मोनबाय थागोनखौ आसा खालामो आरो दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब. आंनि लिरखादों आंनि डाइरेक्ट सारि कुइन्टाल मोनफैसिगोन. थिखोना गारि फैबाय
नोंनिखौ सुखाबाय थांबाय र'। एक्चुअली ना जेब्ला आङो फार्स्ट टाइम इउटुबाव भिडिअ होदोंमोन ना आं सानदोंमोन आरो आंनि भिडिअखौ सोर नायनो लुबैलायनानै आं सानदोंमोन आरो ना सासेबो साबस्क्राइब खालामनाय नङालै होनना सानदोंमोन आरो ना खिन्थु जेब्ला माने सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजन बेबायदि साबस्क्राइब खालामबाय एक्चुअली बिना शेयारावनो जेनेबा शेयार खालामालासिनो जेब्ला साबस्क्राइब खालामो माने गोसोआव मोनसे खोब मोनसे गोजोननाय बा खोब मोनसे इन्टारेस्टिं फैबाय आरो खोब आं दायो एक्साइटेड माने भिडिअ खालामनो आरो इउटुबाव होनो जायफोरा आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनाय नोंथांमोनखौ एकदम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा आं हामबायनानै बुंदों आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामदों आरो नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनो साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोना गावसोरनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो जुदि सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा इन्टारेस्टेडब्ला साबस्क्राइब खालामदो आरो बेलाय आं उनाव मोनफैबाय फेक्टरिनिफ्राय न'आव फैबाय दायो आं दुगैबाय ओंखाम जाबाय फ्रेस खालामबाय दायो उन्दुनोसै समाबो गोबां जाबाय 9टा बाजिबाय नोंथांमोनजों आं बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौ शेयार खालामबाय साब्लाइ खेथि खालामनानै जाग्राफोरा माबायदि खस्थ' खालामनाङो माबायदि फैसा मोनो बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो स' दिनैनि थाखाय बेसेयावनो टाटा बाय बाय गुड नाइट